बोसोर जुबली जोंहा जौसे बोसोर जुबली जौसे बोसोर जुबली जोंहा जौसे बोसोर जुबली सानस'हायै गोजोननाय रंजानाय दिनैनि दिनालाय जौसे बोसोर जुबली जोंहा जौसे बोसोर जुबली जौसे बोसोर जुबली जोंहा जौसे बोसोर जुबली गोसोखांदों आफा इसोर बिनायजों मा एसे सोमोनांथाव नोंनि अननाय दैदेननाय जगायनाय सोमोनांथाव रादाब खोनासंथाव रादाब बेथलेहेमाव दाबिदनि नोगोराव जिसुआ सारिबाय मोसौ गलियाव जिसुआ सारिबाय सोमोनांथाव रादाब खोनासंथाव रादाब सोरगोनि मासि नागारनानै बुहुमनि मानसिखौ अनखांनानै इसोर जानानैबो मानसि जानानै जायगा गैयै गलि न'आव गोथार जिउमाजों मरियामनि गोरबोआव हनै जिसुआ सारि जाबाय सोमोनांथाव रादाब खोनासंथाव रादाब मानसिफ्रा बेसे रंजादों गोसो नांहाब नांहाब मेथाइ खनदों सोरगोनि आरफफ्रा
सोमोनांथाव रादाब खोनासंथाव रादाब बेथलेहेमाव दाबिदनि नोगोराव जिसुआ सारिबाय मोसौ गलियाव जिसुआ सारिबाय सोमोनांथाव रादाब खोनासंथाव रादाब गिबिसिन थारमाने जोंनि सोरजिगिरिया बायस'ना हामबाय आरो बाख्नायदों नैथियाव जोंनि बे सारिबारि मंडलिनि मानगोनां खुंगिरि लोगोसे मंडलिनि साफ्रोम मावथि हान्जा रायजोनि साफ्रोम मावथि हान्जा लाइमोनफोरनि साफ्रोम मावथि हान्जा आरो विशेषै गोनां हाबाफारिनि लागै बे 100 बोसोरनि लागै जोङो जि हाबाफारिखौ लाबाय बे हाबाफारिनि गेजेराव जोङो गाहाय खुंगिरि हिसाबै जायखौ जोङो हामजायना लाबाय बिथाङाबो जोङो लोगोसे आरो बेयाव ज' जानानै साफ्रोम दिनै फोथायरि फिसाफोर बयनिसिमबो आंनि गोसो गोरबोनि अननाय आरो सिबिनायखौ बावहरनाय थाबाय जोङो दिनै सानैनो बे इसोरखौ हामबाय होननानै बाख्नायनांगोन मानोना जोङो जिफोरखौ हास्थायदोंमोन जिखौ मावनानै जों थामथिम खालामदोंमोन बे गासैखौ मावफुंनायाव
Demikian salah juga hebat baik. Jadi kan boy berkesan muda. Jadi bermuda dari Muhammad ini, Israel kamu menunjuk mereka. Jadi Israel Muhammad ini harus. Jadi boy juga kita syaratan unsur bergerak datang ada kata. Jadi saat ini berjuang Israel dikam telah baisa. Dan kita jadi lain hamba yang pakai itu. Magana dan semaya boleh amal Allah berproposal ini online ini menurut kita berproposal. Ini akan dalai bila apa nanti modal kita search bayi. Be modal itu proposal macam sebesar kami apa nanti kita hebat bayi. Anda begini online untuk kita semula. Anda hamba yang naik proposal. Jadi apa pariko punggah dengan kamcim kelamdeng. Jadi apa pariko proposal punggah yang dengan modal ini dia apa yang hasilnya. Albini kaya ini berjalan ini apa? Ini unjil tanah kati apa pada problem ini hebat lagi nanai. Lalu siapa ni semua beudai ini kita apa ini be tertang luka dengan bekau kamcim dadeng. Dia apa nanti hebat kita menurut kerajaan itu. Jika saya mereka berterima sudah membidu. Amin. Menjadi lama saja. Ini malah esok ini nombor. Tiga ধন্যবাদ করা অনন্ত সকালদার পবিত্র নাম ধন্যবাদ করা হে মুরমন এই দিবা ধন্যবাদ করা আর সকল উপকার নাপাহৰিবা ইসিনি বাইক Israel pergi terang, Daud pergi terjadi, Tuhan makan pergi terang faidal, hal ini ekek orang, tunggu kasih itu kesemuanya juga jadi sudah hamba ini. Ini kita online mungkin kita bini online betul jadi jawab dengan apa sekian menang jadi betul, sah pembantu kesekangni. Hal ini kaya sini baik kamu, dengan ini di lokal Dubai, ben lokal. Jangan itu ini kaya putih semua. Siapa yang kau benar? Jika green Nirman mukerja, Nirman korda belakar, Orisam Dita. Jika Nagor Rokha mukerja, Oriai Nisa. Roda, Ritibi Roda, Thaimur Chor, Atat Ase. Orbor timur teore, সমুদ্র teore, teore আমার সজিলে, কেউ হাতেরে হুকান ভূমি নির্মাণ করিলে, আহা আমি আথু পরি পরিবার করু আমার আমাদের হয়া বিফা কথা জনে মুয়ে নেবে Dor ko bekona jabai, ar jini prai surajan dongni saprone jo hebat betul sing, mamai sing.
बाप्टिस्ट मण्डलिया जागायजेननायनिफ्राय दिनैसिम 100 बोसोर जाबाय जों रंजानो जों संसिदाव थानाय 12 नम्बर जों मेथाइखौ जों खननो जों बयबो आखाइ खबै खबै जों हाखानाय मेथाइ जों बयबो आखाइ खबै खबै जों मेथाइ खननो जिसुनियाव दं
मेथाइ जों खनबावनो मा एसे गेदेर नोंनि अननाया सानस'नो हाया सानस'नो हाया संसितनिफ्राय बिफान नम्बर 13 नम्बर संसितनिफ्राय 0 नम्बर जों बयबो थानाय जों बयबो गोसो होनानै इसोरखौ बाख्नायनायनि मुङै जों रंजा रंजायै जों मेथाइ खननानै इसोरखौ जों बाख्नायनि
मेथाइ खनै खनै जों बाख्नायबाय इसोरखौ जों इसोरनि मेथाइ खननानै जों गौरब खालामबाय दायो जों इसोरखौ आरजनि गेजेरजों जों हामबाय होनो जों बयबो इसोरखौ गोसोखांनो इसोरनाव जों गाव गावखौ गथायनो दिनैनिफ्राय लानानै जेसेबां समहालागै जों बेयाव इसोरखौ खुलुमगोन सिबिगोन इसोरनि मुंखौ जों गाबज्रिगोन बे गासै समाव इसोरा जोंजों लोगोसे थायो आरो दिनैनिफ्राय लानानै जि जानो गोनां फारिलाइ दङ बे गासै फारिलाइया इसोरनि मुङै मेहेर गोनां जायो जों बेनिखाय जों बयबो गोसो होनानै जों आरज खालामनांगोन जोंनि सिगाङाव थानाय अनसुग्रा बोलोग्रा गोथार गोथार आफा इसोर नोंखौ हामबाय होनदों बेबायदि मोजां सम खाबुनि थाखाय आफा नों अनदों नों सहाय खालामदों नांगौ जानायखौ आफा जोंनो लागै होदों नोंनि अननाय नोंनि बोर नोंनि आशीर्बाद जोंनि गेजेराव दङ आफा बेखायनो जों बेबायदि मोजां सम खाबुखौ मोनो थांनाय 21 दिननि सिगाङाव जों बे खाबुखौ मोनगोन ना मोना जों बे खाबुखौ जों मोनबावलिया नामा जों बेबायदि गोबां सानदोंमोन नाथाय नोंनि अननाय नोंनि आशीर्बाद नोंनि हास्थायनाय नोंनि जोंनो बेबायदि खाबुखौ होनायनि थाखाय नोंखौ हाजासे हामबाय होनदों नों अनखौ इसोर गासैखौबो खालामनो हाग्रा इसोर बेखाय आफा दिनै जोङो 100 बोसोरारि जुबुलि दिनै जों खुंफुंनायाव बे खाबुखौ जों मोनदों नों अनखौ इसोर आफा नोंखौ हाजासे हामबाय होनदों बे एखे आफा दिनैनिफ्राय लानानै जोंहा आफा फारिलाइफोरा आफा जोंहा जागोन आफा नों सहाय खालाम नों हेफाजाब खालाम आरो नों दैदेन जानो गोनां गासै सिन्तानि जेंनानिफ्राय आफा नोंखौ रैखा खालाम बेंनानै लाखि जोंखौ आफा नोङो जानो गोनां बेराम आजारनिफ्राय नोङो आफा बेनिफ्राय गोजानाव थानो हानाय रैखा खालाम नों सहाय खालाम नों दैदेन आफा नोंनि अननाय आशीर्बाद जों जेब्लायबो हास्थायो नोंनि अननाय आशीर्बाद जोंनि गेजेराव लागारबो थाखायनो नों अनखौ इसोर नोंनि मागुराव जाथोंसै नों बाख्नाय जाथोंसै जायफ्रा बाहागो दङ जिफोर फारिलाइफोर दङ गासैबो नोंनि हिसाबै जालांगोन सैताना जोंनि गेजेराव जों खामानि मावा बेबायदि आशीर्बाद खालाम नों दैदेन आफा नों अनखौ इसोर नोंनि मागुराव जाथोंसै नों बाख्नाय जाथोंसै दिनैनिफ्राय लानानै जोङो जोबनाय फारिलाइहालागै आफा जों नोंनि अननाय आशीर्बाद नोंनि हेफाजाब जों मोनगोन बेखौनो फोथायनानै बासायगिरिफोरखौ जिसुनि मुङाव बिनाय जाबाय बयबो जिरायगोन जों बे समावहाय जों फारिलाइथिं थांनो बिनि सिगाङावनो आं मोनसे पटफोरनि जों हस्ताखौ लिरदों आरो जों हस्ताखौ दिनै बे समावहाय बिनि उपकारफोरखौ जोंफोर जेन दाबावगार आरो नोंथांमोना हस्ताखौ दिनै नैबे 100 सेन्चुरि जुबलिखौ 100 बोसोर सेन्चुरि जुबलिखौ मोननो हाबाय गोबाङा दिनै खुलुमनाफोरा जों नेनानैनो थैलांबाय सोरबा दिनै बेमाराव दङ सोरबा दिनै जियाराव दङ सोरबा दिनै हस्ताखौ दिनै बिसनाव देखायनाय दङ नाथाय दिनै नोंथांमोनखौ मोजां देहा जिउ होनानै लाखिबाय नोंनि गथ' गथाय होबाय नोंनि सा सम्पति होबाय दिनै 100 बोसोर दिनै बै जुबलिखौ दिनै जोंखौ मोननो हादों उपकार नाफा हरिबा दिनै बै गोथांनि सोरखौ जोंफोर दिनै गलायखौ जों दाबावगारथों आरो नोंनि নম্বর 24 পদ এই জোহর নিরূপণ করার দিন আমি সেই দিনা আনন্দ আর উল্লাস করে হোক আনন্দ প্রায় 200-250 জনসो जागोन बे कारेबारि गामिनिफ्राय गुबुन गुबुनाव हरनाय बिलाइ हरनाय दिनै बिथांमोना सफैदों आरो दिनैबो सफैदों गाबोनबो सफैगोन सबनि हाबायाव सफैगोन जों आसा थादों आरो नोंथांमोनखौ गासै बिसयाव गासै हाबायाव नोंथांमोना जेन सहभागिता खामानि मावनायाव जों गासैबो जों गोरोबलायनानै नोंथांमोना जों मावगोन होननानै आंनि आसा थाबाय जों बै समावहाय फारिलाइखौ जों आवगायलांनो हर इसोरा नोंथांनि सायाव आशीर्बाद होथोंसै दिनै खै तारिख लायो 8 तारिख आं फारिलाइ फरायनि लाखिना ससमा आं लाखेबनो दिनै बे 100 बोसोरनि सेन्चुरि जुबलिखौ मोननायनिफ्राय दिनै फार्स्ट लाग्रोनायगोन
मोजां नुदों माथो दा एक नम्बरा थांबाय बाख्नायनाय सिबिनाय बे थांबाय जोंफोर 2 नम्बराव थांनि बरायनाय बिबुंथि बसि बल' बसुमतारी गमगिरि खारेबारि बाप्टिस्ट गिर्जानि दा बे समावहाय बिथाङा फैनानै दिनै बरायफैगोन दा 10 जन आलासि बिथां गिबियावनो इसोरखौ हामबाय होदों जि इसोरा दिनै जोंनि बे थारेबारि बाप्टिस्ट गिर्जाखौ 100 बोसोरनि उनाव मोनसे सेन्टिनारि जुबुलि खुंनो थाखाय मोनसे खाबुखौ होबाय बेनि थाखाय आं गिबियावनो गोसो गोरबोनि जिथु रंजानाय बेबादि मोनसे खाबुफोरखौ मोननाया गोबां गोब्राबथार बेवहाय नाथाय जोंफोर बेनि अननायाव बेबायदि मोनसे मोजां खाबुखौ मोनबाय जे खाबुनि गेजेरजों जोंफोर गोदोसे जुथुमनानै जोंफोर इसोरखौ बाख्नायनो बे समखौ मोनबाय आं बेवहाय आंनि जिथु गोसो गोरबोनि रंजानाय बे रंजानाय मोजां मोननाय हामलायनाय नोंथांमोननि बयनिसिम आं बावहरबाय दायो जोंफोर दिनै गोसोखांनांगोन जायफोरा दिनै बे 100 बोसोर जुबुलिखौ जोंफोर इसोरखौ लानानै खुंफुंनो थाखाय बे खाबुखौ मोनदों खाबुखौथ' जोंफोर मारै मोनखो 100 बोसोर मारै जाखो गायसनग्रा सोरबा थानांगोन आरो दा जोंफोरनि मण्डलिखौ जायफोरा गिबिथार गायसनबाय अर्थात जोंनि मण्डलिनि एबा गामिनि जाय सुबुंनि सिगाङाव इसोरनि बाथ्रा गिबिसिन लाबोबाय आं बै जोंनि मुंखौ थियै मिथियाब्लाबो आं बिथांखौ हामबाय होदों खारन जोंनि गामिनि बे गिबि सुबुं हिसाबै जोंनो इसोरनि मोजां बाथ्राखौ होबाय बासायजानायनि लामाखौ होबाय जायफोरनि गेजेरजों जोंनि बे आबौ आबैमोननि गेजेरजों दिनैसिम जोंफोर बे इसोरखौ खुलुमनो बेबायदि मोनसे मोजां खाबुखौ मोनबाय आरो दिनै जोंफोर 100 बोसोर जाफैबाय जायनि थाखाय जोंफोर लोगोसे
जुबली जौसे बोसोर जुबली जोंहा जौसे बोसोर जुबली
बरायनाय हाबाफारि इसान दोनथ'बाय दायो मोनसे हाबाखौ खालामनो सानबाय जा बे फारिलाइयाव होनाय 4 नम्बराव थानाय आलासि बरायनाय आं बेखौ फोजोबखानो इसा खालामदों जोंजों लोगोसे गोबां आलासिफोर दोङो ब्लाबो आं बे समाव बरायनो इसा खालामाखै आं गाबोन सानावसो जोंनि हांख्रायनाय गुबुन गुबुन आलासिफोरखौ जोंनि गामिनिफ्राय गुबुनाव थानाय सान ओंखारनायनिफ्राय सान हाबनायसिम आफा इसोर नोंनि नामा गोबां बाख्नायथाव मानोथो आफा नोङो नंगौ इसोर आरो नों सासे आशीर्बाद खालामनो हाग्रा इसोर औ आफा बे मोनाबिलि समाव जेरैखे जोङो बे थाराइबारि मण्डलिया 100 बोसोर हाबाफारिखौ खुंदों औ इसोर जिउआ नों मिथिगौ बे मण्डलिखौ नों माब्रै गायसनफोरखौ सोरखौ लानानै आफा इसोर नों बे मण्डलिखौ स्थापन खालामदों औ आफा इसोर जों मानसिखाय मालाबा गोसोखांनो हाया आफा इसोर नों जोंनो खाबु होदों बे समायाव जों खौसे जादों मण्डलि हिसाबै आरो जोंनि मानगोनां गोबां आलासिफोर ज' जानानै औ आफा इसोर जों गोसोखांदों बे मण्डलिया ओरैनो जाना फैयाखै आफा इसोर निस्सय बेयाव गायसनगिरिफोर दङ जायफ्रा आफा नोंनि फिसाफोरमोन जायफोरजों नोङो लोगोसे दंमोन जायफोरजों नोंनि आत्माया दैदेनदों आरो हसाखै बिसोरनि गेजेरजों आफा नों बेबायदि मोनसे मण्डलिखौ स्थापन खालामबाय आफा इसोर दिनै बे समायाव बेबायदि महर मोननो हादों जेराव गोबां सुबुंफोर आरो नखरफोरजों बुंफबनाय मोनसे समायना मण्डलि जाखांनो हादों आफा इसोर औ प्रभु जों नोंखौ गोबां हामबाय होनांगोन थांनाय बे 100 बोसोर औ आफा इसोर जों मा अबस्थायाव दंमोन जों मा लामाजों थाबायदोंमोन जों माबोरैहाय दंमोन आफा बिनि गुदै बिदं खुरांखौ आफा इसोर नों मिथिगौ खारन नों सासे अन्तर्जामि इसोर अ प्रभु बे समायाव हसाखै नोंखौ आरोबाव अन्तरनिफ्राय सिबिदों खुलुमदों मानोथो आफा नों जोंनो बे स्रांखौ होबाय जेराव जों मोनसे समायाव थाबायदोंमोन बे गिलु बालु खोमसिनि जायगायाव आफा नों जोंखौ बे सोमोनांथाव सानाव लाबोबाय अ प्रभु जों हाब्रु जायगायाव दंमोन नाथाय आफा नों जोंखौ बे समायाव नैबे अन्थाइनि सायाव गसंनो होदों अ आफा इसोर जिहुआ नोंखौ गोबां जों अन्तरै हयते हामबाय होदों आरो प्रभु जोंनि गिबि सुबुंफोर जोंनि गिबि ख्रिस्टियान अनजाग्रा आबौ आबैमोन जोंनि गोबां बाय बाहागिफोरखौ बे समयहालागै दैदेनबोनो हाहोबाय आफा इसोर जों बेनिखायनो इसोर जिउखौ आरोबाव जोंनि गोसो गोरबो सिंनिफ्राय साबायखर बावदों अ इसोर जिउआ नों आरोबाव जों खामिगोन जों बिस्सा खालामदों जेरैखायनो इसोरफोरजों गासै समावबो थादोंमोन जुदियाव माबा इसोरफोराबो जादोंमोन तथापिबो आफा नों नागाराखै बिसोरखौ अराय सम दैदेनदों आरो बिसोरजों नोङो
प्रतिका लानानै बायदि बेबायदिनो नोङो थाबाय थादों आफा इसोर जोंबो बिसा खालामदों आफा इसोर नोंनि जिथु नुजाथिनाय नोंनि जिथु प्रतिकाफोर नोंनि जिथु आखिबादफोर होनो जिथु नोङो प्रतिका खालामदों बे आखिबाद गासैबो जोङो जिबनाव मोनबाय थागोन जों आखा खालामदों आरो नों निस्सय जोंनि सायाव खालामगोन जोंहा बे गोरा फोथायनाय दङ आफा इसोर बे थारैबारि बाप्तिस मण्डली आरो खाथि खाला थानाय मानसिफोरखौबो नों हसाखै जोंखौ दैदेनगोन आरो बिदिनो प्रभु बे मण्डलीखौ नोङो गोजौआव दैखोलांगोन आरो बिदिनो नोङो जोंहोबाय थागोन होनना जों बिसास खालामदों आंनि भबिष्यत समावबो जों नोंनि दैदेननाय जों नोंनि आखिबाद जों नोंनि गासै नों आखांनायखौ जों मोनगोन होनना बिसास खालामदों आरो बेनिखायनो जों नोंखौ बे समायाव मा होननानै जों गोसो गोरबो सिंनिफ्राय बुङो नाफा दिनै जोंहा बिदि गेदेर गेदेर मुवाफोर गैया नांगौ बायदि जों गासैखौ होबाय अनबाय जोंखौ अनबाय नांगौ बायदि जों गासैखौ होबाय
फिसाफोरा गोबां फरायसाफोर दंमोन बेखौ गोबाङा दिनै दुखु दंमोन दाहा दंमोन अभाब अबिस दंमोन आरो बेबादिनो बायदिसिना समस्याफोर दंमोन नामा बेखौ अब्लाबो बेफोर गासिबो नेवसिनानै बे गोथार जिसुखौ बुंनो हाबाय बेनिखायनो गाहामबाय दं प्रभु आरो प्रभु ओरैबायदि जिउ खुंनायाव गोबाङानो बाहागो लाबाय आफा नोंनो बे जुबिलि जाफुंहोनानै जे दान होना होबाय फिथाइ सामथाइ थाखा फैसा बेबायदिनो बायदिसिना दान होनानै प्रभु बे जुबिलिखौ जाफुंहोनायखौ नोंखौ हाजासे हामबायनो आफा प्रभु प्रभु बे समाव जेसेबां जोंनि मण्डलियाव दङ गासैबो जे बे जुबिलिनि गेजेरजों प्रभु मोनसे सोलायना फैगोन आफा जों फोथायदों आफा प्रभु बेनिफ्राय गासैनि गोसोफोरखौ जोङो दरखौ खालामनो होगोन आफा प्रभु जों बिथांमोनखौ प्रभु बे समाव फरायदों प्रभु दिनै जोंहा फोरोंनायजों लोगोसे प्रभु जायफोरा हरसे गरनै नोंनि नामाव दान होबाय आफा बे दानखौनो आशीर्बाद खालामदों प्रभु आरो बे दाननि गेजेरजों गोबां नोंनि खामानिफोरखौ मावनो हागोन आरो हागोन आफा बेबादिनो आशीर्बाद खालामो Angku mati
Thank you.
दिनै बे सोरजिगिरि इसोरखौ हामनायनि समखौ लादों आरो इसोरा जोंनि मण्डलीखौ सलायबोबाय more than 100 years बेनिखायनो जों इसोरखौ हालेलुया प्रेज द लर्ड इसोरखौ बाख्नायनांगौ ना गीतमाला 90 नम्बराव लिरदोंना हे प्रभु तुम्ही पुरु है आमार भावसान है ऐसा जोंनि इसोरा जोंनि न' भावसान बे जायगायाव सिगाङाव जोंनि मण्डलीनि न' गोजानाव दङमोन जों बे सेन्टिनेरि समाव जोंनि अतीतखौबो एसे जोबोर गोसोखांनि हक जोंनि मण्डलीया माबादिमोन ना आं दा नुफैनानै बहुत मानसिफोरखौ नुबाय दा बेसेबां न'खर दङ more than 100नि बारा आं जेब्ला सिगाङाव दं मण्डलीयाव आं 1985 सननिफ्राय बे मण्डलीनिफ्राय माने गोजानाव थानो गोनां जादों माने गोजानाव थाहैनाय जाबाय इसोरखौ धन्यबाद होनोलगिया दा सिगाङाव 40-50ल'मोन सिगाङाव बेयाव गिर्जान' दंमोन आरो जोंनि गिर्जान'आ थोरिजों बनायदोंमोन आरो बिनि उनाव थिंजों बानायदोंमोन सानसेखालि मा जादों मिथिबायना बे एलुमिनियाम थिंमोन बेनिफ्राय एलुमिनियाम थिंजों खासथाबनाय औवाजों खासथाबनायमोन बे थावनियाव दंमोन बेनिफ्राय सानसेखालि बिराद बारहुंखा फैदों बैसागो बोथोराव बिराद बारहुंखा सनिबारना हराव बारहुंखा जाबाय ओमफ्राय रबिबाराव गिर्जा जनो गोनां मा जाखो गिर्जान'आ बायजोबना थाबाय बेनिफ्राय आं फुङाव फैनानै नुफैबाय जोंनि स्वर्गीयारि गाबग्राव आमाया बे हारसिंनो फैनानै बे थिंफोरखौ बुथुमलाबायदों गिर्जान'खौ माने बोखांनो ओमफ्राय साफा बिदिनो मानसिफ्रा फैनानै गिर्जान'खौ बायनायनिफ्राय एसे थिखाङासै बेबायदिनो जोंनि गिर्जान'आ सिगाङाव बेबायदिनोमोन ओमफ्राय बिनि उनाव काटनि लुदों काटनियाबो पारमानेन्ट जायासै ओमफ्राय बेयाव थावनि गुसेबखाय बैयाव लांनाय जाबाय गेजेर जायगायाव हा बायनानै आरो बे हाया तिमथि बिफामोननिमोन इसोरखौ धन्यबाद होनोलगिया जोंनि मानसिफोरा बहुत बांबाय आरो गासैबो आं फोथायो गासैबो इसोरनाव दं आरो जोंखौ इसोरखौ धन्यबाद होनोलगिया बे 2020 सना जोंनि लागै जुद्धनि समय ना जोंखौ जेरावबो ओंखारनो मोना खुगाव खाथेना थानांगौ बाजाराव थांनो मोना बेबायदिमोन ना टाउनफोरावथ' जोंफोर बाजार गैयामोन सोब दखान बन्द कारफिउ रावबो थांनो हाया खिन्थु जोंनि मण्डलीनि मानसिफोरखौ गासैखौबो बे कर'ना भाइरासनिफ्राय बासायबाय बेनिखायनो जोंफोर इसोरखौ धन्यबाद होनोलगिया इसोरखौ धन्यबाद होनोलगिया जे जोंनि मण्डलीया सिगाङाव बेबायदि हेक्टिक मानसि गैयामोन जोंनि मण्डलीयाव आं दा खोनानो मोनबाय जोंनि मण्डलीयाव दा MSc फरायनायबो ओंखारबाय बेबायदि साइन्स फरायनाय ओंखारबाय आरो दाब जायगायाव साख्रि मावनायबो ओंखारबाय बेनिखायनो इसोरखौ धन्यबाद होनोलगिया इसोरा जोंखौ मोदोम लानानै जोंखौ इसोरा धन्यबाद होदों आशीर्बाद खालामदों किसुमान अतीत गोमोनथाव होनना बुङो सिगांनि किसुमान खौरांफोरखौ आं गोसोखाङो खनसेखालि मा जादों एदेनबारियाव सभामोन एदेनबारियाव जेब्ला सभा बे सभायाव रबिबार मोनाव जोबखालि हराव बे समाव जोंनि मास्टर गोबिन्द बाग्लारिनि बिथांनि बिदा फुला बाग्लारि आदैया बेयाव दंहैयोमोन लिडार हिसाबै आरो सम्भब बे मण्डलीनि पालकमोन नामा ओमफ्राय बे हराव बिराद जोबोद फुरथि खालामदों मिनिदों आरो मिनि जोबोद उदै सालायदों बिराद जोबोद रंजादों आरो माने मिनि बिराद गासैबो माने उदै सालायदों आरो रबिबारे फुङाव खोनाबाय फुला आदैया थैबाय माने बेयाव फैनानै न'आव फैखांनायनि उनाव हराव बेखौ इसोरा लाना थांबाय बे एदेनबारियाव एसेबां जोंबो इसोरनि आशीर्बाद मोननानै रंजादोंमोन
आरो फुङावनो इसोरा खोलाना थांबाय बोसोरसे खालि मा जादों किसुमान मोजां मानसिखौ इसोरा लाना थांबाय बोसोरसेयावनो सिरि हा टिटस दिनै फंबाय टिटस बेनिफ्राय गुलाबसन होनना बुङो गोरान ओमफ्राय गामब्रा गुमै बिथांमोना खोनानाय बायदि अकस्मात बेमार आजार गैयालाबानो बिसोर थैदों बिथांखौ लोगो मोनदों आङो स्कुलनि समाव जों स्कुल फरायनायाव फरायसिगावनो आरो बिसोरनिनो बिनिनो बिफं दानियेल बेयाव दङ ना गैयाथाय दङ ना दानियेल दङ दे बेबायदि लोगोफोरखौ लोगो मोनफायोब्ला खोब मोजां मोनो गिर्जाफ्राव लोगो मोनफाब्ला खोब मोजां नाङो इसोरा लाखिदों दैदेनदों मोजां देहा होनानै दासिमबो इसोरखौनो बाख्नायो होखानाय आयदानि सायावनो थिग बेबायदि आयदा लिरनानै आंनो हराखै अबसे नाथाय मोनसे बाइबेल सिरि हरदों आरो बे जाबाय जेरेमियानि 19 बाला एबा खोन्दो एबा राननायनि 8 सिरिखौ नाथाय बै गेटआवहा आं नुदों मोनसे बिसयबो दङ बेयाव जियानो जाथों बे सिङाव थानाय बिनि भितरावनो थानाय बे बाइबेल सिरिनि भितरावनो थानाय मोनसे बिसय मोनसे लाइनखौ बेयाव दिन्थिना होदों आरो बे दंफायो जियानो जाथों जोङो बे सिरिनि सायावनो मोननैसो बाथ्रा नायगोन आरो निस्सय इसोरा बिनि गेजेरजों जोंखौ माबा मोनसे खोथा बुंनोसो खालामदों जों खोनासंनो दाइन सिरियाव आं असमिया रावै फरायनोसै दै 9 सिरियाव কিয়নো তেওঁ জলৰ দাঁতিত ৰোৱা আৰু নদীৰ পাৰত বহু শিপা মেলা গছৰ নিচিনা হ'ব খৰ মাৰিলে সি ভয় নকৰিব কিন্তু তাৰ পাত কেঁচাই থাকিব আৰু অনাবৃষ্টিৰ বছৰতো তাৰ চিন্তা নহ'ব আৰু গতি নলগাকৈ নাথাকিব इसोरनि बाथ्रा गेदेर बाथ्रा इसोरा बेजोंनो बयखौबो आशीर्बाद खालामथों प्रार्थना खालामनो सोरजिगिरि अनखा पैसर फोरबो जानोखौ हामबाय होनदोङो बे मोजां सम खाबुखौ होनायनि थाखाय बे सानाव बे हराव आरो बे समहालागि जों बयखौबो नों लाबोबाय बे जायगायावहा नोंखौ खुलुमनो सिबिनो आरो दान्दिसेनि उनावनो जों बेनिफ्राय ओंखारलांसिगोन नाथायब्ला फोरबो जों थांनायनि सिगाङावनो नोंनि जि बाथ्राखौ जों सावरायनो लादों बेनि गेजेरजों बयखौबो नों खोथा बुंगोन आरो आशीर्बाद खालामगोन बे प्रार्थनाखौ जोंनि बासायगिरि जिसुनि मुङै बिदों आमेन 685 ख्रीष्टपूर्वनिफ्राय 616 ख्रीष्टपूर्वनि गेजेराव माने BC 685 BC निफ्राय 616 BC नि गेजेराव प्राय 69-70 बोसोरसोनि गेजेराव बे बाथ्राखौ बे बिजाबखौ जेरेमिया लिरनाय होननानै बुंदों आरो लिरगिरियाथ' बे जेरेमियानो गोबां जायगायाव जेरेमियानि नामानो दङ जेरैहाय एक पदावहा दङ
लोगोसे हातयथा एक पदावबो मोनगोन जेरेमियानो बिनि लिरगिरि जेरेमिया बिजाबनि लिरगिरि जेरेमिया मा मावोमोन होनना बुंब्ला बिथाङा सासे दौरिमोन दौरिल' नङामोन बिथाङा सासे नाबिबोमोन प्रफेट भगबादि दौरिल' नङामोन बे सासे नाबिबोमोन दौरि आरो नाबि जेरेमियाखौ गाबबाय थाग्रा दुखु खालामग्रा सासे नाबि होननानै मिथिजायो दानि स्कलारफोरा बे जेरेमियाखौ खोब माने दुखु खालामग्रा मेगन मोदै फसलग्रा आरो गाबबाय थाग्रा सासे नाबि होननानै मुंख'यो अर्थात विपिं प्रफेट इंराजियावब्ला विपिं प्रफेट खोब माने दुखु खालामो गाबो आरो बे एनेकि नैबेनि थाखायबो गासैजोंबो मिथिजायो मानि थाखाय जे एखेबारे गोरबोनिफ्राय अंखनाय जिथु आबेग अनुभूति बेखौ लानानै बियो इसोरखौ खोथा बुङोमोन इसोरजों रायलायोमोन आरो एनेके माब्लाबा एसे सन्देह एकदम गोरबोनिफ्रायनो मोनसे सन्देह प्रकाश खालामनाय इसोरा दङ ना गैया बेबायदिबो जानो हागौ माब्लाबा जेरेमिया बे माने गोसोआव लाबोदों बेनिफ्राय बोराबनाय इसोरखौ बोराबनाय इसोरखौबो बोराबदों बियो नैबेफोरबायदि बाथ्राखौ बोराबनो गोनां जादों मानो जोंनि हारियालाय इसोरनि फिसाफोरालाय मानो एसां दुखु जानो गोनां जादों गले गले गुबुन जायगानि मानसिफ्रा राजाफ्रा फैनानै जोंखौ आक्रमण खालामदों जोंनि मानसिफोरखौ खानानै लांदों जोंनि मुवा बेसादफोरखौ लुथिनानै लांदों मानो बेबायदि दुखुआव जोंखौ खोख्लैदों बेबायदि होननानै इसोरखौनो बोराबनायबो नुनो मोनदों बेबायदिहै इसोरखौनो बोराबनाय आरो माब्लाबा मुगैनाय इसोरखौ मुगैनाय बेबायदिबो नुनो मोनो बे गथै बिजाबाव फरायब्ला जेरेमियाखौ इसोरा फोरोंनोबो गोनां जादों बुंनो गोनां जादों एनेके ओरैहाय बुंनो गोनां जादों बै जेरेमिया जेब्ला गुबुनफोरखौ खोब उन्नति खालामनाय नुदों गोजौआव थांनाय नुदों धन सम्पति लानानै एखेबारे खोब माने जौगालांनायखौ नुदों अब्ला बेखौ लानानैबो इसोरखौ बे सोङोमोन मानो बेबायदि बिसोरलाय इसोरखौ मिथिया गोथां इसोरखौ मिथिया अब्लाबो मानो एसां उन्नति खालामदों मानो एसां जौगादों जाहा मा जाखो जों मानो बेबायदि नैबे रोखोमै इसोरखौनो बे सोङोमोन आरो अब्ला बे 17 आयदानि 5 पदआव बुंनाय बाथ्राफोरखौबो बुंनो गोनां जादों मा बुंदों बै हाग्रायाव थानाय अरण्यआव थानाय साव दंफांखौ नुदोंना साव दंफांजों रुजुनो गोनां जादों साव दंफां जों गासैबो मिथियो नङा आरो साव दंफां जेराव मेराव रज'यो आरो बे रज'नायनि कारना जादों बे दाउफ्रानो बेगरखौ लाना थाङो गारनानै बियो महाबा बेयावनो रज'यो खोब गोरलै जेराव मेराव बारिफोराव नुगोन साव दंफां रज'यो साव दंफाङा ओरैबायदि गोजौ जायो सिदा गोजौ जागोन बहुद गोजौआव थांगोन
धन्यवाद गासैबो थांनो हासिगोन